दा आं मोनसे जिनिसखौल' एक्स भलन्टियार फर्स हिसाबै जों मा खामानि मावनांगौ आरो बे जों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोंहा मा सांग्रां जानांगौ दा बे जिनिसखौल' जों एसे हाउसआव जे बयबो जों जिहेतु दिनै नुजानाय गासिबो सोद्रोमाफ्रा जों साफा साफा लिडार जों दहाय रावबो पाब्लिकआ फैयाखै जों गासिबो बयबो साफा साफा लिडार आं जेरेखम नोंथांमोना आंखौ जेरै बुंनो थाखाय स्कप होदों नोंथांमोनाबो बयबो आं बादि बुंनांगौनि स्कपखौ बयबो लानांगौ आरो आनसलिक वाइसआव डिस्ट्रिक्ट वाइस सेन्ट्रेल वाइस जों गासिबो बुंनांगौ आरो दा ओंखायनो आं बेखौल' बुंनो नागिरदों जोंनाव मोनसे जिनिस नै दाख्लै क'क्राझाराव मोनसे मा होनो बेखौ इन्डिजिनियास पिपल मोनसे प्रग्राम जानानै थांखांबाय बे प्रग्राम जानायाव माखासे चिरांनि जोंनि भलन्टियार फर्स सिगांनि दाजानाय जे बान्दो बिथांनि कमिटिनि आन्दाराव जेनाखि बिथांमोना सोद्रोमा हिसाबै दङ दाबो जों बिथांखौ आं जेबो होनाखै आरो जों जेबो होननो नाङा बिथांमोना जोंखौ नैबे दानि गोदानै दाजानाय होननानै आंनि सिगाङाव सासे मानसिखौ बुंहोनानै आंजों रायलायदों जे जोंलायनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ माने माखासे प्रल'भन जायखौ जोङो बे अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ होननानै आवगायनानै जों भलन्टियार फर्स मेम्बारशिप बारायना लादों बिस्रा जेबो गैया खुनु गैया बेस गैया बेखिनि रावखौ बिथांमोना अपप्रचार खालामदों दा बिनि थाखायनो नोंथांमोना बयबो साफा साफा जोङो एवारनेस प्रग्रामाव बेफोरबादि बाथ्राखौ बुंनो काउन्टार खालामनांगौ जों जिहेतु साफा साफा लिडार नङा होमबा आं बेखिनिखौनो दिनै गिबि गिबियावनो आं खावलायग्रोनाय जाबाय आरो लोगोसे जोङो दहाय होनदों मा होनदों जों परिबेसा जोंखौ नारबाय जोंखौ परिबेसा नारबाय बैसोआ थिनला जोंखौ नङा होमबा बोराय बैसो होननायनि खोथा गैला बेवहाय सेंग्रा बैसो होननायनि खोथा गैला बेवहाय उन्दै बैसो होननाय खोथा गैला बेवहाय हिनजावसा हिनजाव बुरै बैसो गोरलै बे होननाय खोथा गैला खारन जोंनि परिबेसा नोंथांमोना निश्चय अबजारभेसनाव दंसै जों बबे समनिफ्राय जों आन्दलन खालामनानै जों BSc निफ्राय BTC निफ्राय BTRC मोनबाय बे मोननायनि रिजाल्टआव जों मिथिबाय जे जोंनि खुंथाय गोहोआ मा जों मा मोनदों आरो जोंनि खुंथाय गोहो जेनाखि सरकार मोनथाय जेनाखि सरकारा जोंखौ जाथि हिसाबै मा निरापत्ता होनो हायो बेखौ निश्चय नोंथांमोना मिथिगौ बारा बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोनाबो साफ्रोमबो साफा साफा रोंगौथि गोनां दिनै बे हाउसआव नुजाफैदों बे कमिउनिटि हलाव नायनो आङो दिनै बेखौल' बुंनो नागिरदों मोनसे जिनिस आं मोननैल' पइन्ट नोंथांमोनखौ आं खिन्थानो नागिरदों बै रोनि खाथियाव खेबसे फरेस्ट एभेक्सननि नामाव मा जायामोन नोंथांमोन आंबो बिराद दिखा खालामदों जोंनि फरेस्ट बिटआव मा जादों सिलाइ सेदों गारि बेलथायनानै सावदों रोनि खाथानाय हाबथानानै गारिखौबो नाख्लायहैदों बुख्रेबहैदों नङा होमबा अब्लाबो बिथांमोनखौ मा खालामनो नागिरदों फायरिं होनो हानाय क्षमता गैया दं नामा दंमोन नामा जुदि दंब्ला मानो गावाखै दिनै मानो राइफल सेजादों दिनै मानो गारि सौजादों दिनै मानो बे फरेस्ट अफिसा मानो सौजाखो गतिके जों बहायबो नुबाय जोंनि बे BTR जेनाखि दा रलिं सरकार बे रलिं सरकारनाव बियो गोहोआ गैया दङमोनब्ला बिथांमोनखौ निश्चय गावनायनि पावार हरगौमोन नङा होमबा किन्तु ना सेकेन्ड टाइमाव जों नुबावबाय दसे समनि गेजेराव कयेकदिननि गेजेरावनो नोंगौ बे भुल मावदों वाइल्ड लाइफआव बिना पारमिसनै मानसिया हाबनो हाया अब्लाबोथ' माखासे मानसिखौ आयेनाव लांनो थाखायथ' मोनसे सिस्टेम दं गैना गैया दहाय बिथाङा होनदों आथिङावथ' गावनो हायोना हानो हाया होसोनानै मानसिखौ इनजुर खालामनानैथ' बेखौ एरेस्ट खालामनो हायो खिन्थु मानो फाइन बेखौ मानो स्पट डेट खालामखो अब्ला बे मोननै डिफारेन्ट फारागाव जों हमनो हायो जोंनि रायजो बिनानै जों एग्रिमेन्ट खालामनाय सुक्तिया जोंनि निरापत्ता नङा दानि सरकार सालायबाय थानाय आयेना नंना नङा रायजोबो आं बारा गोबां बुंनो नागिराखै
जिहेतु जों साफ्रोमबो सांग्रांथि मेल खालामनो हानाय साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा जोंना रोंगौथि दंखायो नंखायनो आं बेखौल' नोजोर बोनो नागिरदों रायजोफोर आं कुनु सरकारखौ कुनु पार्टिखौ कुनु आनसलिक दलखौ रिजनेल पार्टिफोरखौ आं इनसाल्ट खालामनो नागिराखै नंगौ जोंनो राजनिति गैयाबा कुनु जाथिया थांना थानायनि निरापत्ता गैया किन्तु अब्लाबो जोंनि राजनितिनि माखासे खुंथाय गोहोफ्रा हारिखौ इनडाइरेक्टलि लांनायनि प्लेनिं पलिसियाथ' थानांगौ गैया किन्तु मानो गैया जोंनाव डेभेलपनि नामैल' दिनै स्टेट सरकारा हरनानै जोंखौ गावजों गाव स्किमनि फाग्ला खालामनानै थाखा फैसानि फाग्ला खालामनानै गावखौ बावहोजोब्बाय नोंथांमोन दिनै EMGM जों रायलायो नोंथांमोना बे बिथांमोना EMGMफ्रा गावसोरखौनो गिलु बालु सोरगोआव थाखानाय बादि लिडारशिप गावसोर नङाबा खुनु बर' जाथिया थांनानै थानो हाया खुनु स्टेट सरकार सेन्ट्रेल सरकारा गावसोर बादि खामानि मावनो हाया बेबादि एक्टिं बिथांमोननिफ्राय मोनगोन नोंथांमोना आं इनसाल्ट खालामनो नागिराखै बिथांमोननि जेनाखि कार्यकलाप बे कार्यकलापा फिउचाराव बर' जाथि थांनायनि खुनु निरापत्ता गैया बिसोर लामा होआखै आरो होनायबो नङा बिसोर खारन बेखौ दिनै स्टेट गभर्नमेन्टआ जिखि गभर्नमेन्ट जाया मानो दिनै जोंना मा हेमन्त बिश्व शर्माया नंगौ बियो सासे लिडार बेखौ आं मानियो किन्तु बेहाबोथ' जाथिनि थांनानै थानाय खामानि मावदों बियो असमिया जाथियाबो थांनानै थादों जोंनाबोथ' मावनांगोन ना थाव फुननानैबो जोंनि लिडारफ्रा सरकारफ्रा मानो मावाखै बर' जाथिखौ रैखानि थाखाय मानो मावाखै हेमन्त बिश्व शर्मा मावदोंब्ला आलफाबादिखौ निरापत्ता होनानै जुदि बे खामानि मावबाय थादोंब्ला जोंनो मानो मावनो हाया बै सरकारनिफ्राय दिनै रुलिं सरकारा आं रावखौबो इनसाल्ट खालामाखै जाथिनि थाखाय जोङो बै समाव भलन्टियार फर्स जोंनि रुंसारि फादार उपेननि नामाव जों बेसेबां मानसि नारि निर्यातन जाबाय सिफाइट जालांबाय लाइफआ नङा होमबा दिनै थांनानै दं माखासे मानसिया थैनानै थांनायाथ' जोबस्रांबाय किन्तु माखासे आद्रा जानानै थालांनाय माखासे मानसिफ्रा गोसोखाङो जों बादिखौ बिजिनियाव आं खेबनै जाबाय लोगो मोननाया लिडार जानायखौ बावबाय बायदि होनजादों आङो नंगौ आंनो दुखु होदों गाबखांदों आं बे न'खराव थांदोंमोन थांनायनि आं सप्ता खनसेनि उनावनो बे जायगानि न'खरनि खाथियावनो बेंनानै जा दा NDB बिथांमोना सयजों गावथारनो फैदों बिथांनि फरियाला आंखौ बुंलाय लोगो आंखौ बुंदों आं खिन्थु चेहेराखौ बावनाय जादों बे आंनि बिराद गिदिर ब्लान्डार मिस्टेक बिथांमोनाव हाबो बिथांमोनाव जायो हर थाबोयो किन्तु आं बे चेहेराखौ दसे बावदोंल' सम एसे नांदों बे नांनायावनो आं बिराद गिदिर आघात मोननाय जादों बेनो नंगौ दुखु मोननानै होदों आघातआ सोर होदों आंसो होदों सासे मानसिया आंखौ निरापत्ता होग्रा मानसिखौ आं एक सेकेन्डआव जुदि बावोब्ला बिथाङा मा मोनगोन दिनै जोंना लिडारफ्रा एथ' गिदिर रायजो राजाखौ लानानै आन्दलन खालामबाय बिथांमोननि नामावनो जों दिनै ब्लाडशेड जाबाय हाजार हाजार मानसिफ्रा नारि निर्यातन जाबाय बिथांमोना बिबान मोननाय लोगो गावखौनो बावबाय बावाखै बावदों बिसोरो जों बिथांमोनखौ जों साबधान होनांगौ माबोरै साबधान आं हारसिं बुंनाया साबधान जानाय नङा जों साफ्रोमबो भलन्टियार एक्स भलन्टियारफोरखौ खौसे जानानै बिथांमोनखौ जों हुमखि होनांगौ नोंथांमोना जुदि हारिखौ बावदोंब्ला नै जोंबो ओरै दं नैबे जिनिसखौ जों इन्डाइरेक्टलि हुमखि होनो हानांगोन अब्लासो बिथांमोना गिगोन सों बिथांमोना जेनेरेल कास्टआव MCLA बिबान दारायनानै MLA दारायनानै सोरबा मिनिस्टार जादों नामा आसामाव सों रेकर्ड दं नामा रायजोफोर खुनु जेनेरेल सिटआव देरहानानै सोरबा मिनिस्टार जाहैनाय ट्राइबेलफोर गैया रेकर्ड दिनैसिम आसामाव सोर जाहैदों ST रिजार्भेसनाव देरहानानैसो सोरबा मिनिस्टार जाहैदों अब्ला जोंनि STफोरखौनो जुदि थांनानै बिबान मोननो बावोब्ला गावखौसो गोजौ थाखोनि श्रेणिनि लिडारशिप सानना लायोब्ला गावखौनो जुदि बावदोंब्ला बावनाय खोथाखौ नोंथांमोना मा बुजिनो नागिरदों बर' जाथिनि STनिफ्राय आं दिनै मिनिस्टार जाबाय केबिनेट रेंकआव फैबाय बिथाङा बे सेन्टिमेन्टजों खामानि मावनांगौ 30% बे जेनेरेल मानसिनि खामानि मावथों 60%आ जोंनि ट्राइबेलनि STनि जाना बे खामानि मावनांगौ बे सेन्टिमेन्टजों खामानि मावाबा हारिया जेबो लाब गैया पावार मोननानै दिनै मानो पावारा दङब्ला जों मिथिबाय पावारा दं बर' जाथिखौ दिनै मानो गावथारखो फरेस्टआव हाबबाय नंगौ इलिगेल मानो गावथारखो बेखौथ' हमनो हायो थारमाने दङ पावारा
그들이 갔죠. 이틀에 시간 막히 만 가라마키 가로는 보로자티야 접선하고 비우사라우 보로자티야 제 보돌렌 문근 문능이 라메우 동어 르카르카 BSC, BTC, BTR니프라이 마카세 얘기를 근데 저는 아인 비박로비야 너만 다 비니 타가네 비 소마우는 지네 정나우 지키 소르카르 지키 파티 자마니 스테이트 고르메나 지네 झारखंड उड़ीसा बिहार बेंगलनिफ्राय गिलु बालु मानसिखौ सोदों बांलादेशनि मानसिखौ सोदों सोयै दिनै जोंनाव निश्चय नोंथांमोननि गेजेरावबो दङ पपुलेशन सेन्सास फैगासिनो दं बे पपुलेशन सेन्सास खालामनाय माखासे मास्टारफ्रा मिथिनो हागौ पपुलेशन सेन्सासआव ओरैबायदि मोनसे कलम दंनो गावनि फरियालाव सोरबा साबा जुदि लेबार मावग्रा दंब्लाबो बेखौ गावनि पपुलेशन डाटाखौ सोना होनो हायो मा जागोन बे मा जागोन नों बर' जाथियाथ' सोरबा बेंगलनिफ्राय फैया खुनु बांलादेशनिफ्राय फैया फैगोन नामा ट्राइबेलफ्रा फैयो ट्राइबेलाथ' गैया राभा गैया बर' गैया गार' गैया नङा होमबा अब्ला सोर फैगोन बांगाला फैयो बांलादेशनिफ्राय बेंगलिया फैयो बेंगलनिफ्राय दिनै सावथालफ्रा उरियाफ्रा मा फैगोन ओमफ्राय झारखंड उड़ीसानिफ्राय फैयो बिसोरनि पपुलेसना अलरेडि इन्टरभुक्त जायोब्ला प्लास पइन्ट जायोबा नों बे बिटिसिआवलाय मा खय बोसोर नों एसटि रिजार्भेसननि खोथा थानो थागोन माखासे सिस्टेमजों अब्लाबो खिन्थु किं मेकारा सोर जागोन किं मेकारखौ बुजिबाय भटआव देरहाहोग्रा किं मेकारा सोर जागोन जायनि खारनाव दहाय बिथाङा होनदों जोंना सेक्रेटारि बिथाङा सेन्ट्रेल सेक्रेटारि बिथाङा बांगालफ्रा मानो होननो हादों बिटिसिआव किं मेकार जोंनि बिटिसि सरकारनि फुलखौ एबसुलेट मेजरिटि कमिटि दानो हानाय बिपिएफ सरकारखौ दाहोनायानो जाहैबाय मुस्लिम दा बिसोर बुंनो हायो सानै साथाम जोंनो केबिनेटआव इएम होआबा दिगदार दं दिगदारानो जागौमोनबो कारन स्टेटआव दिनै बिजेपि सरकार खायसे बिसोरो नोंजों सिं जानानै बे जिनिसखौ बारा बुङा आवाज होआखै अब्लाबोथ' होनदों बिसोर दा नंखायनो किं मेकारा बेखौनो होनो दा दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बावला जोंनि सालाकाटि समस्तिखौ आं बुंनोसै सालाकाटि समस्तियाव जोंना जाहैबाय बिटिसि इलेक्शननि पपुलेशन सेन्सासआव नायदो बर'आ 2-3,000 राजबंशीनिफ्राय 4,000सोल' 3,000सोल' डिफारेन्स मुस्लिमफ्रा राजबंशीजों मुस्लिमजों ज' जानानै होयोबा बर'आ बै हाखर सिंनिफ्राय थैना थानो बुरखांनानै नामखौ उन्थु गुथु खालामबाबो जों बिलाया अब्ला किं मेकारा सोर जागोन अना बर' जायोब्ला बै जोंनि एन्टि ट्राइबेल सोरबा जुदि भाई इलेक्शन देरहालाङोब्ला नोंनि मा खामानि मावो नों जे बड'लेण्डनि बुनानै दिनै सुइसाइड जाबाय जों सुइसाइडसो जादों बर' जाति फिउचारनि थाखाय जोंनि निरापत्तानि थाखाय जों दिनै एग्रिमेन्ट खालामाखै बे सुइसाइड डेभेलपमेन्टआव बुंदों जोंनि मानसिया नंगौ मानसिनि थाखाय थांना थानो डेभेलप नांगौ दिनै इउनिभार्सिटि मेडिकेल कलेज बे मा बर' जातिनि अल इन्डिया इन्डियान कनस्टिटिउसन मथे बे जेनेरेल नङा बे बहाय बर'ल' फराय मोनगोन बिनिस्वर इन्जिनियारखौ मायाव बर'आल' फराय मोनगोन इन्जिनियार बिदि लिरनाय दं नामा गैया दा गतिके जोङो मोनसे जिनिसखौ जों टारगेटआव थांदों दा दहाय होनदों परिबेस जे परिबेसा जोंखौ थिनदों जे जों माइनरिटि जाबोगासिनो दं जों सम गैला दानो जों एबसुलेट मेजर बड'लेण्ड फुल प्रेजेक्ट जों जुदि मोनाब्ला भबिष्यतआव आरो जों बर' हिसाबै हिस्ट्रियावल' थागोन बे खुंथाय पावारा बधय जोंनि समावनो बले गोमालांनो हागौ मालाय गुबुन हारियासो किं मेकार हिसाबै जों सालायनांगौ दा आं बेखिनिखौनो सुंद' बिबुंथि लाखिनानै नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आं सुंद' बिबुंथि होनो थाखाय सम होनायनि थाखाय आं बयखौबो गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनानै आं बेखिनिखौ बुंनानै आं जिरायथ'नाय जाबाय धन्यबाद रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम